लोगोफोर, मा रावजों भिडिअखौ आङो जागायजेननोथाय आं गावनो हमनो हाला आरो आङो दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हाया, ओरैबायदि दुखु मोनदों। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। ओमफ्राय लोगोफोर, दासान्दि फेसबुक, वाट्स मा होनो, इउटुबफोराव नुनो मोनगासिनो दङ ना, हाबा जानाय सासे हौवाजों हिनजावजों हाबा जानायनि भिडिअ भाइरेल जागासिनो दङ ना लोगोफोर। माने ओमफ्राय हौवाया एसे बोरैबा आरो नुनायाव। ओमफ्रायो मानसिफ्रा बेखौनो बयबो सेयार खालामगासिनो दङ आरो मा होनानै हरदों, माखौ नुनानै हरखो आरो मा कारनाव हरखो ओरै होननानै बुहुत मानसियानो कमेन्टजों लोगोसे आरो मा होनो, फेसबुकफोराव माने लिरै लिरै होदो आरो खाफालानो बेनोमोन खोमा ओरै रखम आरो खायसे खायसे बुहुत मिथिजानोबो लुगैदों आरो ना। इनिफ्राय माने आंबो बेखौनो बुंगोन आरोना लोगोफोर, दायो गावनि भायग'आवनो बेनोमोन खोमा, ओंखायनो बेफोरबायसा माने हौवाजों हाबा जानांबाय बा भायग'आनो बेनोमोन खोमा, बिनि जिन्दगियाव माने बेजोंनो संसार जानो होननानै हरदों खोमा, बेखौनो आंबो माने बुंनो सानो आरो दा भायग'आनो दंमोन खोमा, बेखौ मा खालामबोनो लोगोफोर। दायो मुगैया मुजुरा बे हौवाखौ जायबा हौवाना एसे माने पलिअ' दग खोमा आरोना लोगोफोर, पलिअ' दगखौनो होनांसिगोन आरोना, बेफोरबायसाखौथ' पलिअ' दगआनो बुंखायोना। ओमफ्राय दा गावसोर सानैनि गेजेराव गोसोजों गोसोआ गोरोबलायनानै जुदि हाबा जादोंबा बेवहायलाय जोंहालाय बुंनांगौनि मा खोथा दं, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा जे आंखौ माने गाज्रि गोसोयै माने बेफोरबायसा ब्लग लाबोदों बा भिडिअ लाबोदों, बिदि साननो नाङा। आं बेखौनो माने बुंनो सानो आरोना, दायो बेनि खाफालाव जायबा सुवालि जायबा हिनजाव गोदान बेनि खाफालावनो बिदिदोंमोन खोमा, ओंखायनो माने बेफोरबायसा हौवाजोंबा हाबा जानांदो। जियानो जादोला, गोसोआ गोरोबलायनानै हाबा जालायदोंबालाय जोंफोरालाय बेयावलाय माथो बुंनांगौनि बाथ्रा नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दायो नायनासो हरदोंनो आरो बिदामोनाबो नायनानै हरदों। ओमफ्राय नायनानै हरनायाव जायबा हिनजाव गोदान बेबो राजि जानानै थांबाय, गोसोआ गोरोबलायबाय, बिदिनो हाबाया जाना थांबाय। दायो बुहुत मानसियानो माने होगासिनो दं आरो फेसबुक ओमफ्राय इउटुबफोराव। ओमफ्राय आंबो बेखौनो माने एसे नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय। लोगोफोर, मा रावजों भिडिअखौ आङो जागायजेननोथाय आं गावनो हमनो हाला आरोना। दा जेखि जादिया आङो ससे भिडिअ लाबोदों, बेयावनो आङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आङो जि मिथियो, आं गाव जि मिथियो आरोना, बेखौ आङो खोन्थालांनो आङो नाजागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजांनो नायलांबानो जाबाय बा खोनासंबानो जाबाय। जायफोरा मिन्थिनो लुगैदों, जायफोरा सोंदोंमोन, बिथांमोना मोजांनो खोनाबानो जाबाय। आरो बहुतनानो बहुतथा कुइसन, बहुतथा माने बिसोरनि माइन्डआव सोरनाबा मोजां, सोरनाबा गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट नुनो मोनदों आङो दा। ओमफ्राय दा बेफोरो जेखि जादिया आरोना, खोथाया बेनिफ्राय स्टार्ट जादों जे जोङो मैया सनिबाराव हाबा आथिमंगल दं होननानै जोङो जानो फैदों। बे आथिमंगला जोंहा बिमानि, जाय जोंहा बिमाया जायखिजाया नगावनि नालाय, बिमानि दादि असे आरो बिमानि दादि असेनि फिसाजो, माने जोंहा बिमानि बिनानाव असे आरो दा बे बिमानि बिनानाव नालाय जोंनि मादै, आंनि मादै जायो। जोंनि मादैनि आथिमंगल जानो होननानै जों थांदों। ओमफ्राय आङो फार्स्टआव माने फट'आव आङो बिखौ हरखालि आं थाङाखैमोन आरो जोंहानि माया थांदोंमोन, बिदिनो थुक थाक हरदोंमोन आरोना, दिनैनि 3 मास 4 मासनि आवगायाव आरो बिदि थुक थाक हरदोंमोन, बेयाव आं थाङासै। ओमफ्राय दिनै थांदों आङो, दिनै नुनानै आङो मेगन मोदैखौ आं हमथानो हायासै आरोना लोगोफोर। आङो ओरैबायदि दुखु मोनदों, थ' आं मा होनबावनो आरो दा नै बिसानि न'खराव, बे मादैमोनहानि न'खराव बिमा बिफा बिदि रावबो गैला। दङ होनबा खालि बिनि बिदा सानै दङ, बिबाजै सानै दङ। दा बिसोरनो बिसोरनि खोथा मथेनो जायखिजाया बिदा गिदिरनिनो आरो आमाइ गिदिरनिनो। दा आमाया जुदि बे भिडिअफोरखौ नुदोंबा आंखौ गाज्रिसो मोननो हागौ आरो दुखुसो मोननो हागौ ना गाज्रिसो मोननो हागौ, आं बेखौ मिथिला। जायखिजाया बे आमायानो। बे हौवानो हरदों आरो खोथाया बेनो, बिदाया हरदों। थ' बिसोरना जेबो लाभ मेरिज नङा, बिसोरो एरेन्ज मेरिजखौनो होननांसिगोन बेखौ, जायखिजाया नायनानै हरदों नालाय। दा बिनानावा बिदानि खोथा दाननो हायासै दै लोगोफोर। थ' आमाइ गिदिरा हरदों, आङो सिदा खोथा होनदों आरो आमाइ गिदिरा आंनि भिडिअखौ नुनानै गाज्रि मोनो ना रायहरो आं बेखौ मिथिला, जायखिजाया नोंथांमोना लोगोफोरा मिथिनो लुगैदों नालाय ना। थ' बिदायानो हरदों। ओमफ्राय बिनि उनाव बिनि बे हरनायनि जाहोनाव मा दङ आं बेखौ मिन्थिनो थांला आरो दा मिन्थिनानैबो मा खालामबावनो। नै दिनै हाबायानो जोबलांबाय, लोगोसे आथिमंगल जोबलांबाय। दा जों मिन्थिनानैबाबो जों जेबो खालामनो हाला। जियानो जाया, भगबाना, इसोरा, आफा बोराइ बाथौआ जायखिजाया बिसोरनि सानैनि जिबनखौ मोजां दोनबानो जाबाय। बिसोरनि गोथार समखौ दिनै हाबा जानानै बेलेग मोनसे लाइफखौ बिसोरनिखौ मोजां दोनबानो जाबाय, सानैखौ एकदम हेल्दि दोनबानो जाबाय। मोजां मोजांनो दिना बारग'लांथोंसै, थैजासिम सानैजों सुख सान्थि रायजो मोनजाथोंसै। जों बिनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला आरो जोङो हाजासे जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। दिनै खामानिया जानानै थांखांबाय ना। दा बेनो आरो बे मादैया आंनिफ्राय बारा गिदिर नङा, बियो दुइ तिन बा एक दुइ बोसोरल'सो गिदिर जागोन आरो मादैया, बारा गिदिरनि बैसोनि नङा दे। ओमफ्राय बे हौवाया गामिनिनो आरो बे आङो दा बे हौवा गोदाना गामिनिनो, बिसोरनि गामिनिनो, इदिनो ओरै सानजा सोनाब थायो नालाय, बिसोरो खाथिनिनो आरो एसे गोजान आरो गामि दरसेनिनो। ओमफ्राय बिनोनो हरबाय आरो दा माथो खालामबावनो ना, दिनै नै आथिमंगल जालायलांबाय। दा गावनो जेरै हरदों गावनो आथिमंगलखौ खालामदों बिदाया। जों दा बेयाव खालि आलासि महरै थांदों, जों बेयाव बारा खोथाबो बुंनो हाया, जोंनि खोथाया रज'आबो। ओमफ्राय मा नुनानै हरखो आरो आं बे खोथाखौ मिथिला, आमायासो मिथिसिगोन आरो बेखौ। जियानो जादिया, जोङो बोर होनायनि बाहेरा जों जेबो खालामनो हाला। थ' नोंथांमोनाबो हाजासे आंनि बे मादै आरो दादि गोदानखौ आशिरबाद हरबानो जाबाय जे गावसोरनि गोदान मोनसे जिबनाव आगान सुरलांनायाव मोजां मोजाङै बारलांनो हाथों होननानै।